बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो खैला मैला बाजारावहाय खोनानो मोन्दों दिनैनिफ्राय बाजारावहाय अमा फुथारनानै फाननो मोनला होननानैहाय दा आङो अमा फुथारग्राफोरनावनो सोंनानैहाय नायनोसै नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे नान्दि आयुर्वेदिक स्ट'रावहाय मुलि जानानै गोबांथार बेमारफ्रानो इमप्रुभ जागासिनो दङ मोजां जागासिनो दङ नोंथांमोनाबो प्रयजन जायोब्ला लायनानै जाफैनो हागोन आइला बङाइगावनि खोलाहा थानाय नथुनपारा होननायावहाय दा आं एसे भिडिअ होफानो सानदों क्लिप हरदों गोबां मानसिफ्रा सार्टिफाइ होगासिनो दङ कन्टेक्ट नाम्बार होखादों नोंथांमोना लायनो हागोन आरोखि আপোনালোকৰ ঘৰ ক'ত আছিল আমাৰ ঘৰ বাচ্চালাত আছিল আচ্ছা আমাৰ মা এই কেঞ্চাৰ ধৰা পৰিছিল ৰোগত 6 পইণ্ট কিবা আছিল বৰ্তমানলৈ আমি আৰেমা ঔষধ খালোঁ আৰেমাহৰ মোটামুটি ভাল ফলাফলে পাইছোঁ এই মাহত আমি টেষ্ট কৰিম বুলি ভাবিছোঁ একচুৱেলি ক'ত টেষ্ট কৰিছে গুৱাহাটীত কৰিছিলোঁ গুৱাহাটীত টেষ্ট কিমান পাৰ্চেণ্ট ভাল পাইছে বুলি মানে আশা কৰিছে কিমান পাৰ্চেণ্ট ভাল পাইছে মোটামুটি 50% ধৰিব পাৰে 50% खुलुमबाय मा नाम नोंना रंजाली ब्रह्म बेथ' लिरनाय दं रिपर्टआव बे रिपर्टआ जाबाय नोंना 23/8 नि ना 23/8/25 नि दिनै बानायदों 15/11 आगोलाव लेफ्ट साइडआव नोंना 6 दङमोन दे 43 mm 39 mm cyst left side list of circle da gila left of cyst jongo gila mas munezing ningna clear jabai be tumara 43 mm tumor dongomon be tumara mas munezing clear jabai ning video फैबाय बेनि थाखाय नोंखौ Thank you. Thank you. दिनैहाय नभेम्बरनि 15 तारिख सुनिबार बियो खैला मैला बाजार नै अमा बेदर बाजार नै आसाम ट्रेक्टर अमा बेदर आरो ओरैहाय फानबाय गोबाङानो नांबाय ओमफ्राय दा टाइमा 10ता जाबाय बे बरथिकमोन नांनानै थांजोबबाय आरो नै फानदों नै नोंबो नांजेनाखौ ओमफ्राय नै ओरैहाय बायग्राफ्रा बायगासिनो दं गोथावथार नालाय नै अमा बेदर ना बायदों नोंहा बायदों ओमफ्राय बागि माथो आसाम ट्रेक्टर फाननो मोनले नै मा मावनो जाबोनो बालेवसे दिनैनिफ्राय बन्द आच्छा बैसागो ओमफ्राय गैला फाननो मोनखाले ओमफ्राय नेग्राय फानलाबो नेग्राय माने गामियाव फानना बुंदों बाजाराव फानला हमनो हागौ ने माने बादा होनाय हिसाबै उफाय गैया बाजार कमिटि दंलायदों ना माथो नो माने बुंफैबाय ओमफ्राय आमथिखायावथ' मैयानिफ्राय फाननो मोनखाखिसै मैया फाननो मोनस्राबाय दिनैनिफ्राय गैले ला उदां थ'सै नोंबो आच्छा नै माने बिसोरनो ओरै खैला मैला ओनसोलनि टपमोन आरोना आसाम ट्रेक्टर लायग्राफ्रा ने दा मा नांगौ हाबानि मानि फुरा बिसिनिफ्राय मोनजोबोमोन ओमफ्राय दिनैनिफ्राय बन्द'सै आरोखि नै बरिया देखारदों दा बेमार जासावदों नालाय दा बेमार जासावनायखाय माने बन्द' होथ'नाय जादों आरो उफाय गैया माने मानसिया जाब्रेनानैल'बो जायाना नायनांगौबो जायो मानो होनना बुङोब्ला जानोब्ला गोरलै गानोब्ला गोब्राब नालाय अमा बेदर ना बेमार जासावनायखाय माने फानहोथ'ला आरो जेसेबां समसिम माने मोजां जाया बेसेबांसिम फाननो मोनाबो जानो हासिगौ आरो अमा बेदरनि अनगा नै लकेल दाउजों लोगोसे बयलार थागोन ओरैहाय ना थागोन बयलाराथ' एभरिडे लकेल बयलार सब समान मोनगोन जेखि टाइमाव फैया माने मोनो खैला मैलायावहाय सोरबाफोर आन्दाज लाफै फवासे बयलार बेदर बायोब्ला आधा केजिया निस्सय जाखायो औ ओमफ्राय फवाव बेसेबां 70 थाखाल' 70 थाखा गुबुनाव सबसे खम खैला मैला बाजारावनो ओमफ्राय नोङो फवासे लादोंला आधा केजि जाखायो 100% गेरेन्टि होनो हायो आं बे दखानदाराव गासिनावबो बायफैजोब ओमफ्राय गुबुनाव खाथा सुनाया नायदो सना अजन दानख्लायफिनलायो औ माने फैसाबो ओरैनो नङा बुस्थुआबो ओरैनो नङा नालाय नों खैला मैलायाव बायनानै नायफै ओरैबायदि फवासे लाला आधा केजियानो फैयो नै कास्टमारफोरनाव सोंनाया बियो नों बेसेबांनि लादों 100नि लादों ओमफ्राय र' सुनायखौ नायनो आं नोंसिनोहाय लाइभ देखायनि आरोना
नै नायदो सिखाङानो नै सिखाङानो नै दा जोंला दानदेरनानै हरबावगोन इयो माने बियो रियेल आरोखि जेनिबो अभाब गैया नै ना गोरान थास' बिथुरिजों एभेलेबेल ना इन्दि एम्फौ जानो नै पुरा नै बाजैयाबो फांगासिनो दङ नै मेल्ला भालो भालो इन्जय नासगो एरफा किसान निहात बालागारि बा ओमफ्राय नैबे जाहैबाय दख'ना बाजार मोजां मोजां सिख्लाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय नै आब' मोजां मोजां सफैयाखै मोजां मोजां सफैदों दा गानग्राफ्रा औ मानसि गैया लोगोफोर आंनि लोगो दं नै ओरैहाय आंनि लोगो आलायस्रि स्ट'रिनो है आलायस्रि नों अमा भिडिअ जायोना जायामोन आं अमा जाया दिनैनिफ्राय बन्द' जाबाय दा मैयानिफ्रायनो जादों जोंनि आमथिखायाव आच्छा ओमफ्राय दिनै खैला मैला बन्द' जाफैदों ओमफ्राय नैयो मोखां मा जादों होनदों आंनि मोखाङा नानेखा जाबाय बिवाक्स क्रिम फुननानै मोखां खोबथेबाय आं माबायदिथो बिवाक्सआलाय मोजां दख'नाफ्रा मा मा गोदान गोदान सफैदों सेसखाहाय नों होनब्ला एक्ट्रेसफ्रानो फाननानै जाजोब्बाय एक्ट्रेसफ्रा फानना जाजोब्बाय नोंसिनि बाहागखौ ए जारला बिदिला दा बायग्राफ्राबो एक्ट्रेसफोरनावल' बायहैयो होनदोंना ने पाब्लिकफ्राबो माबा एक्ट्रेस एक्टरफोरनावल' बायलांसै दाना ड्रेसफोरखौनो आखा मोखांखौनो दिन्थिलाजोब्बाय अनलाइनाव फानजोब्बायना ओमफ्राय बाजाराव माबायानो जाला सेलानो जाला दुरबल जाबाय येस बाजै मा फानदों लाजियाबा नै गोदान नै बरिया बरिया लांफैनो हागोन बेयावबो आलायनानै दंजोबो नै बेलकुल खैला मैला बाजाराव मोनजोबखायो दा फेसबुक सलायग्रासो बिथाङाबो फेसबुक क्रिएटर बाजैया औ पुरा ब्रेन्डेड दं नै मोजां मा मोनो आंथ' बारा नामानो बिबार ब्रेन्ड बसुमतारी ब्रेन्ड बिदि होना होदोब्रा औ आच्छा बसुमतारी नार्जारिबो ओंखारगोन र' मोसाहारि बिदि गैया आयै एकदम जोंनि टाइटेलफ्रा अ दे बरिया खैला मैलायाव लांफैनो हागोन आरो नै एभेलेबेल औ ए सुइटारा नेपालनि अ नै बरिया लांफैनो हागोन दाथ' गोजां बोथोरसै ना बिराद मोजां आरो नायनानै लांफैब्लानो आन्दाज मोनखागोन औ खैला मैला बाजाराव दा दिनै ओरैहाय एसे देखायलांबावनि मेरला दङ दे मा बुस्थुलै बेखौलाय थांखु थिबिना माथो जाखैलाय क्रिम आच्छा मै फुनांगौखौ मानि सोलियो सिख्लाफ्रा मिथिखायोनाखौ औ दे गिदाबल' दख'नानै मा टाउनाव थांलायनांगौब्रा थाखा गारनानै थांनायनि लाब गैया नै नों क'क्राझार गोजों गोजान बङाइगाव बिजनियाव थांला नों गारि भारा गारनासो थांनांगोन नै जोंनि खैला मैलायाव गिदाबल' दं ने बाजै मा नांगौ फारसेनिफ्रायनो एभेलेबेल बेसेबां दामनि नांगौ ने खालि एभेलेबेल दख'ना